हेल' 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 सोर सोर फैदों कमेन्ट खालामदो लाइक खालामदो लोगोफोर हेल' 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 कमेन्ट खालामदो लोगोफोर सोर सोर दङ मोनाबिलिनि दसे रायलायनोसै फैदोलाय खालामदो लोगोफोर हेल' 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 लोगोफोर सोर सोर दङ हेल' हेल' निजिरा मा खबर नोंना हेल' हेल' लोगोफोर सोर सोर दं लाइनाव कमेन्ट खालामदो लाइक खालामदो दसे सम मोनाबिलिनि आंथ' एसां लाइभ होफेरा होनायालाय दिनैजों खननै जासिगोन नामा लोगोफोर खननै दाखालि खनसे होदोंमोन आं ओमफ्राय दिनै आरो सोर सोर दं कमेन्ट खालाम निजिरा मा होनखो मोजां आगै होनदों मोजाङानो थानांगौ दे आंनाबो एकदम बरिया दा बाजै ओमफ्राय बोथोर बसुमतारी फैदों अन हेल' आदा लाइभ दन हरलै
होनदों अन बोथोर बसुमतारी হয়নে এইটো এইটোৱে হয়তো হা কাটটো বনাই দে আপোনাৰ हेल' आर बर' ब्लग फैदों आब' मा खबर बि बर'सो हेल' बोथोर बसुमतारी लोगो दंना गैयामोनलाय आंजों नोङो लोगो दंबा लोगो जादो लोगो गैयाबा जेरक्स एकटा बि बर' आब' मा खबर होनदों मैल' गेमिं फैदों आंना हाय ब्र' मा खबर सोर दं कमेन्ट खालामलाय बोथोर बसुमतारी ब्लग जाबायलै आदा होनदों मायाब्रा ब्र' ब्र हो नों बि बर' आब'आ ओमफ्राय मा खबर बि बर' आब' बोथोर बसुमतारी ब्लगा मा होनदों अन सन्जिबासु फैनो हादों हाय सन्जि गोसो गोरबोजों खनसे स्राय बरायबाय आर'नाइ गांसे होनानै आरोना हाय बि बर' सना जिउ नों निजोरा मुसारि लाइक डान थेंक इउ स' माच निजोरा बाजैसो जागोन ना बयबो बाजै आरोना लाइक हो लोगोफोर सानजिबासु मा ओंख्रि जानाय गासैबो खिन्थादो होनबाय ओमफ्राय बोथोर बसुमतारी ब्लग अन Cancel erasers na lang. नायथ' Tudo que na pagod na zero puro ito bilang daw. কোথায় নেবে Ito bi puro. Pasta. Shop page. Only with third page ito do nothing ke. Shop page. Ito do chale bi hoy. Ito do तीनटा तो पास्ता हाँ pasta. ये हो गया आपका ও ছোট মেজা on Sanji Basumandang बे बोथोरनि नामा मा एसे गोलावथाय नोंखोमा आरोना नोंथ' आरो बोथोर बसुमतारी ब्लग अन ছোট মেজা बेबर' आंनि कमेन्ट फरायला आब' बाजै बबेनि नों आगै आं गलाघाटनिलै बाजै गलाघाटनि नोंलाय बिबर' बाजै बोथोर बसुमतारी मा होनदों नों बैसागुखौ बोरै मोनदों हो आदा
एकदम बैसागु बैसागु मोनदों आंनि गोसोआ जादों आरोना लोगोफोर मैल' गेमिं टु लाइक दा थेंक इउ मैल' निजोरा अ नंगौ नामा बाजै बि बर' बहानिमोनलाय नों खिन्थाहरलाय बोथोर बसुमतारिया अन ओमफ्राय सानजि बाजैया मा बुंदों मा दसेनो अफ दसेनो अन बाय माने दहाय नेटवर्कनि प्रब्लेममोन सानजि बाजै बेनिखायनो अफ जाथ'दोंमोन आरोना निजोरा मुसाहारिया बाजैया मा होनदों हेल्प आरोना लोगो जालायदो सोर सोर लोगो गैया ओमफ्राय निजोरा बाजैखौबो खालामदो गावजों गाव बोथोर बसुमतारी ब्र मा खबर नोंनिया फोरमायलाय 근데 거기다 सानजि बाजैया मा होनदों लोगो गोजाखा होनदों औ ओमफ्राय गावजों गाव दंजोबखायो दा सोर सोर दङ कमेन्ट खालामदो लाइक होदो बाजैमोन बाजै सनामोन 자득이 되셔. बि बर' Aro ब्लग punta नायखोमाहरबाय नामा बाजैया 6 hours to 9 hours to 7 lakh. आंनि मोजोंलै आदा मोजां आरोना ओमफ्राय निजोरा बाजैया होनदों होनदों Ano to ilesa? बि बर' बाजैया खिन्थाहरासै बहानिमोनलाय ओमफ्राय बैसागुफोरा माबायदि जादों लोगोफोर खिन्थाहरदो बाजैमोन बैसागु नांदों आंनि गोसोआ जादों जायाखै बैसागु मोनदों आंनि गोसो 어쩌래? 예. बि बेसो बोथोर ब्र होनदों जादोंलै होनदों जादोंना दे जानांगौ बैसागु गैयालै आगै आंना मानोब्रा बाजै सना 70년도 온다. बाजै निजोरा बै मामाखौ अफन होनदोंमोन नामा 또 그래. 기나 이제. माने एसे मानसिफोर दावरावखाया माने मुद खालामथ'दोंमोन आरोना बि बर' बाजैया मा होनदों आइडि दंबा हरदो दङब्ला होनदों आरोना माने आइडि जागोन आरोना बियो आइडि सोर सोरनाव दङ आइडि हरलायलायदो ओमफ्राय बि बर' बाजै आंनाव मोनसे दङ दा नोंखौ लोगो खालामना होनोसै 그만이 나가되자. 헤이 말레나 좀 생각. ओमफ्राय बि बर' बाजैया नायखोमाहरबाय आरोना हेल' लोगोफोर सोर सोर दङ कमेन्ट खालामदो लाइक खालामदो ओमफ्राय निजोरा बाजैया मा होनदों फिसाज्लाया उन्दैसो नालाय ओंखायनो बैसागु गैया आंना नंगौ नामा बोथोर ब्र'आ मा होनदों दे हरदो आदा अननानै होनदों जागोन दाहाय आङो खालामना होगोन दे
बि बर' बाजैया मा होनदों आं दङ होनदों दङ आं अनसायसो फैदों लाइक खालामदो कमेन्ट खालाम लोगोफोर आंना दिनैजों सेकेन्ड आरोना बेयो 2 नाम्बार लाइफ आरोना लोगोफोर अके बोथोर बसुमतारी आंजों लोगो दंना गैयामोनलाय नोङो आंना दहाय ना मैया एसएम बाजैनि लाइफनिफ्राय लानाय साबस्क्राइबारफोरा सेस खमायजोब्बाय आरोलै मानोथाय ना आनसाबस्क्राइबसो खालामफिनजोब्बाय नामाथाय बाजैनि जिरा नायखोमा हरबाय आरोना सरिलै बाजैमोन माने आं दा दखानावसो दं नालाय एसे बिजि आरो सम ओंखायनो आरोना बोथोर ब्र होनदों अन बोथोर ब्र बहानि जाखामोनलाय नोङो खिन्थाहरलाय ओमफ्राय बे बर' बाजैया खारबाय नामा बे बर' ओमफ्राय निजोरा बाजैयालाय बहानि खिन्थाहरदो आं बिस्वनाथ सारियालिनि आदा बिस्वनाथनि ना थिगानो दे ओमफ्राय सोर दङ लाइक खालामदो कमेन्ट खालाम आंनाथ' खमायनासो थाफिनजोबो औलै बाजै निजोरा माने मा जायोथाय मिथिया खमायफिननासो थायोथ' आरो बिदि लाइभआव लानाय साबस्क्राइबारफोरा बिदिनो जायो खोमालै माने लाबाबो माने कमेन्ट हरलायलायदो ओमफ्राय साबस्क्राइब खालामालासेनो कमेन्ट हरलायलायदो ओमफ्राय उनाव कमेन्ट फरायनो थांबासो माने भिडिअखौ नायजोबनानैसो साबस्क्राइबार बेक खालामनांगौ आरोना होनब्लासो थायो खोमा आरोना बिदि मोनदों आंखौ लाइभआव लानायफोरा थांफिनजोबो बायदि मोनदां आंनाथ' 8था थांफिनबाय दानि नायदोंमोन आङो हेल' सोर दङ कमेन्ट खालामदो लाइक खालामदो लोगोफोर गान बजाइছ किहर गान बजाइছ ইউটিউব এনে গান ইউটিউব বজা না बोथोर बसुमतारी ब्र अन हेल' हेलौ बोथोर ब्र मा ओंख्रि जानायमोनलाय नोङो निजोरा मा होनदों आं क'क्राझार डिस्ट्रिक्टनि आगै क'क्राझार डिस्ट्रिक्टनि मा जायगा बाजै खिन्थाहरदो हेल' सोर दङ कमेन्ट खालाम लाइक खालाम माने दिनैजों आंना सेकेन्ड टाइम आरोना ब्लगा ब्लग नङा एलबिया दिनैजों सेकेन्ड टाइम आरोना आङो माने एलबिखौनो होफेरा आरोना आङो ओमफ्राय दा माने वाइटि नांगौ जादों आरोना लोगोफोर ओमफ्राय भिडिअआबो बारा भिउ फैयाखै नालाय ओंखायनो वाइटिया बाराया जाथारदों आरो स' नोंथांमोना अनोबा आंनि लाइभआव फैनानै एसे सापर्ट होयोबा माने वाइटिया जागोन आरोना बेनिखायनो आरो स' लाइक खालाम मा होनदों बाजैनि जिउराया हा ना मिनिबाय आरोखि
ओमफ्राय बोथोर बसुमतारी ब्र on Jason says. हेल' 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 सोर सोर दङ कमेन्ट खालाम लाइक खालाम लोगोफोर बोथोर ब्र मा ओंख्रि जानायमोनलाय खिन्थाहरलाय कारिगावनि होनदों अ सरि नोंल' आखा कमेन्टआ बारलांदों आरो ना कारिगावनिथ' आरो आच्छा क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय कारिगाव होननाय गामिनि आरोखि आलु आरो दालिसो आरोखि दे जेबो नङा ब्र ओमफ्राय ब्र खबर सबर बोरै फोरमायलाय हेलो हेलो कौन है भाई कमेंट करो लाइक करो तभी तो पता चलेगा कौन कौन मेरे लाइव को देख रहा है मैं हूँ जी हाँ थैंक यू लगे रहने के लिए हेलो नोंखौ मोजां नुदोंलै आदा नोंखौ मोजां नुदोंलै आदा होनदों बोथोरा ब्र आरोना मोजां नुदों आरोना आंखौ र' दे थेंक इउ मोजां नुदों होननायनि थाखाय ओमफ्राय आरो बाजैनि जेरै हा ना मिनिबायसो मानो मिनिखो सोर नायगासिनो दं कमेन्टबो खालामाब्रा सानैल' नायगासिनो दं नामा साथाम नुगासिनो दंथ' आङो आयु गैथारा मानो साथामल' नायबालाय बोरै जानांगौ दे रदै आदा दा फैगोन दे र' मा खालामदोंब्रा ब्र on सानैल' नायबाय थाबा बोरै जानो जाखो दुखिया मबाइल फैदों दै हेल' होनदों आरोना मा खबर होनदों हेल' ब्र आंनि LB आव फैनायनि थाखाय गोसो गोरबोजों खनसे स्राय बरायहरबाय ओमफ्राय आर'नाइ फालिबो सोबाय आरोना नाजावना लादो मोजां ब्र मोजां नोंनियालाय बहानि जाखोमोन ब्र नोंहा होनदों
आं गलाघाटनि ब्र ओमफ्राय नोंलाय खिन्थाहरलाय आंनाबो बिदिनो ब्र होनदों अ आदसा ओमफ्राय बहानि जाखोमोन ब्र नों निजिरा मा ओमफ्राय मा खालामबाय दं दायो मा जागोन लोगोफोर नायग्रायानो गैया माथो जोंनि लाइफखौ बेखायनो आं होनो बायोब्रा एलबि अ दे ब्र थिगानो आं तेजपुरनिसो ब्र होनदों आदसा तेजपुर मा जायगानि तेजपुर खिन्थाहरलाय फिसाला मा होनदों निजिराया फिसालाजों दं होनदों अ बेसेबां गिदिर जाखो बाजै आजायालाय हेल' लाइक खालाम लाइक करो वन इयार होनदों आरोना निजिराया आदसा बोसोरसे जाबाय आरोना थिगानो दे दासो बिदि भाइ आरो ब्र मोनखौ बासआव थिखोना बिदाय होना फैदों आं ब्र होनदों आदसा बिदि भाइ आरो ब्र नोंसोरनाव फैदोंमोन नामा सनितपुर दिखियाजुलिनि ब्र आं आदसा सनितपुर दिखियाजुलिनि आरोना दिखियाजुलि मेननि ना बै बाथासिफुरथिंबो आंबो थांखांबायमोनलै बेरायनो केस नायदो निजिरा बाजैया होनदों औ होनदों अ औ ब्र गुवाहाटि ISBT आव लोगो हमलायना बिदाय हैबाय आरोना आदसा बिसोर दायो क'क्राझाराव बास थांगासिनो दं क'क्राझाराव बासजों आरोखि आदसा माने अबेनिबा फैदोंमोन आरोना ओमफ्राय गुवाहाटियाव लोगो हमबाय आरो बेना दुखिया ब्र ओमफ्राय निजिरा होनदों खारजोब्बाय नामा माखासे खारजोब्बायलै गैला जोंनि लाइफआव बारा थाया बेनिखायनो होनो बायोब्रा लाइफखौ नायगोन ओमफ्राय जोंबा मालायनियाव थायो हेल' लोगोफोर मा खबर कमेन्ट खालाम सोर दङ लाइक खालाम औ खुलुमबायसो होनबाय माथो निजिराया मानो खुलुमखोथाय बुंनो हाला हेल' सोर दं कमेन्ट खालामलाय लोगोफोर
MMBआ गुवाहाटीयावनो थाखायो आरो बिदिभाया उदालगुरिनि फैदों आं लोगो हमहैदोंमोन बिसोरखौ आच्छा ब्र आच्छा ओमफ्राय दा बिसोर थांफिनबाय आरोखि ओमफ्राय ब्र'आ मा खालामो गुवाहाटीयाव जब सब मावो नामा हेल' ब्र सोर सोर दङ कमेन्ट खालामदो दुखिया ब्र'आ मा होनो आच्छा ब्र दुखु दामोन आं दिनै फुङावनो सिखारनाय जादों बेनिखायनो जोबोद उन्दुनो ओंखारदों आच्छा ब्र जेबो नङा दे आरो आंनि एलबिआव फैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरोना रोजा रोजा साबायखर दसेबाबो नुजाफैनो हाबाय आरोना नों थेंक इउ ओमफ्राय निजिरा बाजैया मा होनदों अन दङ आङो दाबो होननायसो जासिगोन सोर सोर दं कमेन्टखौनो खालामा माथो रावबो सोरबा सोरबा नायखुमागासिनो दं मेगन थाइसेजों दुखिया ब्र मा होनदों आं ओंखारथ'नोसै दे ब्र उनाव लोगो मोनसिगोन दे ब्र जेबो नङा बाय बाय ओमफ्राय सोर सोर दङ कमेन्ट खालामदो सोर सोर दङ लाइक खालाम लाइक दान बाय बाय होनदों निजिरा बाजै ओंखाम ओंख्रि संथ'वा नामा दानो नोंसिनिथिं खोमसि जादों जायाखै दायो कौन है लाइन पे जेडिएमबि अफिसियेल फैनो हादों आरो ना नोंसो नो ब्र'आ मेगन थाइसे नाहरनानै औलै आंसो ब्र' मानो सिनायाखैमोन आरोखि निजिरा बाजैया होनदों ब्र मा खबर नों बिशाल ब्र फैनो हादों आरो ना बिशाल ब्र खुलुमहरनाय थाबाय आंनि एलबिआव फैनो थाखाय थेंक इउ लाइक डान थेंक इउ बरिया खबरा ब्र नोंनियालाय बुंलाय ओमफ्राय जेडिएमबि अफिसियेल ब्र मा खबर नोंनिया ब्र आंनाबो मोजाङानो ब्र आच्छा मोजाङानो दंथ' आरो ओमफ्राय निजिरा मा होनदों खोमसि जाहांबाय सथ'वाखै दानो आच्छा खोमसि जाहांबाय आरोना ओमफ्राय जेडिएमबि अफिसियेला मा होनदों माथो भुमिकानि नायखोमाग्रा मेहेर बायदि नुलायदों नै आं नायखोमाग्राथ' आरो सेकेन्ड मेहेर ना ब्र आच्छा मिनिहरबाय आरो ना ओमफ्राय बिशाल ब्र'आ मा होनदों बहा दं ब्र नों होनबाय नै ओरैनो टाइम पास जिरना दङ बिशाल ब्र'आ हा आंना मिनिबाय आरो ना निजिरा बाजैया होनहरबाय आरो दे सोर सोर दङ कमेन्ट खालाम लाइक हो जेडिएमबिया मा होनदों जाथोलै नोंबो नों आच्छा भुमिकानि नायखोमाग्रा बायदि नुदों आरोखि मा खालामदों आदा आरबि हेल' सुमिल' फैनो हादों सुमिया
ओरैनो दङ सुमि ओमफ्राय नोंलाय मा खबर 96%. ओमफ्राय नेक्स्ट सुमनि ब्लगा मोनदों आदा बिशाल नागाबजिदों ओमफ्राय बिशाल सुमिसि होनदों ओमफ्राय जुदि एमबिया मा होनदों लाइक होबाय दे ब्र होनदों आरोना थेंक इउ लाइक होनायनि थाखाय ओमफ्राय सोर सोर दङ कमेन्ट खालामदो आदा बिशाल मा खालामदों होनदों आरो सुमिया निजोरा अन होनदों ओमफ्राय निजोरा बाजै ओमफ्राय आदायालाय आदाया लोगोफोर दिनैजों खननै जाबाय आंनि लाइभ फैनाया खननै लाजिलायलाङो लाइभआव रायज्लायनो ना अब्लाबो मा खालामनो ओमफ्राय जेडेएमबिया मा होनदों देग्लाय नोंबो थांदो नायखुमानो देग्लाय मेहेर थांनाय नंला बे होनबाय औ ब्र थांनांगोन देग्लाय ना मेहेरनि जायगायाव आङो नायखुमाहैनो ओमफ्राय आदा सुमिया गैया मा होनदों आंबो दं ओरैनो खबरा मोजां आदा आरबि होनदों औ दे मोजाङानो थानांगौ ओमफ्राय मा ओंख्रिथो जानाय मोननो दिनै सुमिया गै निजोरा अन बिशाला मा होनदों सुमि आं उन्दुना दं नोंलाय होनदों ओमफ्राय सुमिया ओरैनो दं आदा होनदों Gagawin जाबाय नामा नोंना? बिशालानो सुमिसिस होनना गाबज्रिदों आरो हा? हाबाय? हा? सुमि लोगो जादों खोनासंबाव आरो नाङाब्रा थिग टाइमाव मा ओंख्रि जाखो आदा आरबि होनदों ओंख्रिया जोंना ओंख्रिया मामोनलाय बावलायलांबायसोलां दिनैबो जोंना एम्फौ बिलाहिसोमोन एम्फौ बिलाहि सुमि आगै ओमफ्राय ब्लु होदो दे सुमि लोगो जानो होनदों आदसा ब्र र' बांद्राय लोंना फैगोन होनबा सुमि ब्लग मा ओंख्रि जाखो ओमफ्राय सुमि आगै नोंस्रा मा ओंख्रि जानायमोन खिन्थाहरदोलाय नोंदाया गैया आगै होनबाय आदसा निजोरा बाजैया होनदों आरोना आदसा ओमफ्राय जोंथिंथ' खोमसि जाबाय बाला हेल' कमेन्ट खालाम सोर सोर दङ जोंना साम' सबाय ना फाजासोमोन आदा होनबाव साम'जों समाय बरिया आरोना सिमि ब्लग नोबो हो लोगो जानो जों होबाय ब्र जेडिएमबि आदसा नोंसोर लोगो गैयामोन आरोना ओमफ्राय ब्र लाइभनिफ्राय लानाय साबसक्राइबा माने खमायलांफिनो नामा ब्रा ब्र जेडिएमबि खिन्थाहरलाय माथो आंना खमायबाय थायोब्रा दहाय सानाव एसएम बाजैनि माबानिफ्राय लादोंमोन ओमफ्राय दा नै खमायफिननासो दं 8टा निजुरा बाजैया अन होनदों आरोना बिशाल ब्र'आ थांबाय नामा बिशाल ब्र' हेल' लोगोफोर सोर दङ कमेन्ट खालामदो कमेन्ट लाइक खालाम Ali, mungkin bisa GP kalau baru 300
করবি निजुरा on सोर सोर दं लोगोफोर सोर सोर खाला जोब्बायसो खोमा सिरि सिरिनो एब्रा सुमि आं लोगो जाबाय कमेन्ट चेक होनदों JDMB ब्र'आ सुमिखौ लोगो खालामबायनो आरोना ओमफ्राय हेल' सोर सोर दङ कमेन्ट खालामदो लोगोफोर टेन नायफनि ओमफ्राय थेंक इउ JDMB होनदों आरोना JDMB ब्र मा होनो सुमि नोंबो लोगो जादो दे लं भिडिअ नायना कमेन्ट हो निजिरा सुमि लोगो जादो बाजि मामाखौ निजिराखौ ब्लु होनां र' लोगो जालायदो दे सोर सोर लोगो गैया आरो आंखौबो लोगो खालामना गालांदो सोरबा लोगो गैयाबा ओमफ्राय सुमिया गैया मा होनदों निजिरा आब' लोगो जाबाय नोंबो जादो होनदों आरो दे लोगो जादो निजिरा बाजै गुलु गुलु होनदों JDMB ब्र'आ हेल' सोर सोर दङ कमेन्ट खालाम कमेन्ट सर्टखौ नायनाङा दे सुमि लं भिडिअ नाय बेनोथ' आरो ओमफ्राय JDMB ब्र आंना जे LB निफ्राय लानाय साबसक्राइबारफोरा खमायबाय थायो मानि जाहोनाव एसे फोरमायहरलाय आं फैगासिनो दं ओमफ्राय JDMB आ दा नायबाय सुमि लोगो जाबाय खि होननानै जेरै सुमिया मा होनदों नायदो ओमफ्राय सुमिया गे मा होनदों कमेन्ट खालाम लोगोफोर 60 नङा 70 हो 70 lah toh. gimana ya Ayo Bay? orang nama, tangga orang nama. हेल' सोर सोर दङ कमेन्ट खालाम लाइक खालाम Ini jadi 73. गैला माथो रावबो कमेन्ट खालामग्रा आदा आंनाबो खामायबाय थायो 897333 ओंलै मानो सुमियारि Maksudnya कमेन्ट खालामबाथाय बिदिनो temannya mah mana? Tebot sini sama mana? जानायनि चान्स थायो Si tangga orang ke mana? halo नम्बर तो saya 1 2 3 10 हुआ नहीं तो Hah? 10 हुआ नहीं Itu pagala daro kinan kati kita haro. Ini nggak apa sih orangnya. Non peman nomor. लासै लासै फैफिनो दे भिडिअ आपल'ड खालामबाय थानांगौ अब्लानो फैफिनजोबो आदसा नंगौना ब्र' औ बिदिनो सानो आरोना सम सम माने हारसिं खमायफिनो ओमफ्राय सानो आं मा आनसाबस्क्राइबसो खालामफिनबाय नामारा होनो बिदि नंला आरोना 3 7 Miền sẽ đây, nhiều. Apa nih?
JDM Bibro Sumi Sona बैसागुनि मोसायाखै नामा होनदों मिथिला दै सुमियाखै मोसाना मोसारलाय Kalau tak asa saya. 5 जननि बारा लोगो जानाङा आनजाजोनो बायोबा बेनि बाराबाथाय आनजाखायो लोगो उरिना दे चेन्ज नाय बेनि बाराबाथाय जाखायो लोगो जायोबा हराव लोगो जानांगौ ओमफ्राय फुङाव भिडिअ हगारनांगौ आच्छा बेबायदि आरोना जों रोङाना ब्र नोंसोर एक्सपिरियेन्स गोनां आरो बेनिखायनो एसे एडभाइस लानांगौ Abi आरोना mana dia lagi? हां Mana dia lagi? আমি Ha. এ যাবলে আছে তাকে পয়সা দিবলে আইছো Curi curi kali orang pun isle. চকরি বনা বনা Orang ni jelas. পাঁচ পাঁচ লোব Ekta kiji maram di pasal ni. Bisa purwo tu curi tu. নিশ্চিন্ত ইমান ছুটি পৰা আনিব ইমান ছুটি ইমান ডাঙৰ তাক हेलो सोर सोर दङ এইটো এয়াৰটেলহে আছে তো না Rukmi deh. Rukmi tahu lah. ইয়াৰটেলে হ'ব कमेन्ट खालामदो ब्र थाथ' ब्र आंबो दासो सिखारदों नाइट डिउटि दङ आच्छा दे जेबो नङा ब्र आरो आंनि एलबि आव फैनायनि थाखाय थेंक इउ आरोना थेंक इउ स' माच jadi dia mendeng goजोननाय थाबाय ब्र फार्स्ट टाइम लोगो मोननायनि थाखाय थेंक इउ ब्र हेलौ हेलौ सफैदोंब्रा आं ओंखारनोसै दे होनबा ओंखाम संनोसै आगै सनाखि दे बाजै सना दे थेंक इउ आंनि एलबि आव थाबाय थानायनि थाखाय आंबो थांसै नै दसे होनानै आरो ओमफ्राय सोर फैदों कमेन्ट खालामब्रा होमबासो मिन्थिगोन ना उमुगाबो फैदों माथो आंनि एलबि आव सानगोन आरोना ओमफ्राय काटिं करो हेलौ सोर दङ कमेन्ट खालाम लोगोफोर लाइक खालाम लाइक शेयार हमारे मा जागोन लोगोफोर लोगो आरो
Goblok, wrong siya na. Mau fैया माबो फैया दिनै 12 तारिख ना सानसेल'सो देवबार समबार मंगलबार ना बेखौ सोंबाय थानांला नोङो हेल' हेल' सोर सोर दंबावो कमेन्ट खालामलाय गैला स' थांजोब्बाय माथो सब थांजोब्बाय लोगोफोर हेल' हेल' सोर फैदों कमेन्ट खालामलाय कमेन्ट गैलालै खारजोब्बाय रावबो गैला दोननांसिगोन र' दसेबाव आरो हेल' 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 सोर सोर दङ कमेन्ट खालाम लोगोफोर लाइक होलां आरोना हेलो हेलो सर सर फैदों कमेंट खालाम लाइक कर लाइक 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 करो भाई लाइक करो कमेंट करो तभी तो पता चलेगा कि कौन कौन मेरे लाइव पे आया है मैं कौन आलू डले वाला कमेंट करो कमेंट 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 लोगोफोर कमेंट खालाम सोर दङ आरो लाइक दा होनो बाव आग्लासो लाइभआवनो फैयानो रावबो ना ओंखायनो होनोनो बायोब्रा लोगोफोर अब्लाबो उफाय गैया आङो एकदम वाइटि नांगौ जाना दंथारो लोगोफोर एसे सापर्ट खालामदो वाइटि सरि WT आनो जायाखै आंना माने एसे नांबावगौ आरोना एकदम बाराया जागासिनो दं दामानि आरो भिडिअआबो बारा भिउस फैयाखैना बेनिखायनो बारायाखै आरोना ओमफ्राय दा WT गोनाङा
जों कमेन्ट खालामलांदो लोगोफोर कमेन्ट টাটা বাই বাই ইনষ্টাগ্ৰাম লাইভ হা মোৰ এঘণ্টা হ'বলৈ দিম তাৰপিছতে এৰিম আৰু বাই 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 টাটা